अखानि आंखालखौ सुफुंनो सनितपुरनि पासनै गामियाव ओनसोलनि आबादारि रायजो राजाफोरा एम्बुनि हाबा होदों। बोथोरा जोबोर दुंखावनायनि जाउनाव हादरसानि सुबुंफोरा दा जोबोर जेंनानि गेजेरजों सम बारहोनांगौ जादों। गुबुन फारसेथिं बे समा दैज्लां बोथोरब्लाबो अखा हायैनि जाउनाव आबादारिफोरा जोबोर जेंनानि मोगा-मोगि जानांदों। दै गैयैनि जाउनाव हादरसानि गोबां जायगानि आबाद फोथाराव दा रानखावनायजों लोगोसे गावस्रानानै दं। बेनिखायनो अखानि आंखालखौ सुफुंनो थाखाय आबादारि रायजो राजाफोरा बरुण देबता एबा इन्द्र राजाखौ अखा हाहोनो आरज खालामदों। एम्बुखौ हाबा होनाय बे नुथाया सनितपुर जिल्लानि पासनै गामिनि। अखानि आंखालखौ सुफुंनांगौनि थाखाय आबादारि रायजो राजाफोरा एम्बु हाबाखौ होयो। एम्बु हाबा होनाया असमिया हारिमुआव आबादारिफोरनि मोनसे सुबुं फोथायनाय। एम्बुआ आबादारिनि आंगो लोगो। सुबुं फोथायनाय आरो दोरोङारि खान्थियाव दैज्लां बोथोराव अखा हायाब्ला बरुण देबता एबा इन्द्र राजाखौ गोजोन होनो असमिया आबादारिफोरा रायजो राजाफोरखौ लानानै एम्बु हाबा होयो। बेबादिनो थांनाय हराव सनितपुर जिल्लानि पासनै गामिनि आबादारि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै एम्बुनि हाबा होयो। मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरा खान्थि बादियै एम्बुनि हाबा होयो। निउज डेस्क रिपर्ट समनि रादाब। খাব যে লাগিব ককৰা ভাত, শুনিব লাগিব শাহুৰাৰ মান। আজি দেখি ফুটিলা পাবলে Ya. Ya. Aku apa dia? Ini beda. Oi, jebot deh. Jebot deh. Mana pakai di mana? Ini bu. Oi. Saya ini nak. Kalau dia kan dia mahal di bawah jadi orang kok mana ini kula. Kok jangan bukun juga. Kota kajian wisi Aru apa dia? Rame di bawah se. Jadi berapa lagi? Aru ki ase? Ki? Dua lian. Mau koma apa lagi? Mana?